जिखिनि डेलिमिटेसन कमिटिनि रिपर्ट ओंखारदों बेथ' फ्राय जों सेटिसफाइडखौनो बुंनांगोन। बे हाग्रामा महिलारिया फार्स्ट टाइम जितिया डेलिमिटेसन कमिटि जादोंमोन बेवहाय बिथांमोननिफ्राय जेबो बुङाखै। पार्लियामेन्टनि जितु कनस्टिटिउन्सि उदालगुरि जानांगौ बेल'सो जायाखै। माखौ फानदों बेनि हिसाबखौ होबानो जाबाय। खै क्र'राव फानदों बेखौबो हिसाब होबानो जाबाय। आरो बिथाङा बेखौ क्लियार होथों खै क्र'राव बबे प्रपार्टिखौ फानखो बिनि हिसाबखौ हाग्रामा महिलारिया क्लियार होथों। महिलारिया बावैसो सम सिगां उदालगुरियाव फैनानै रेलि खालामनानै बुंनांगोन इउपिपिएल आरो एबसुआ डेलिमिटेसननि जे फाइनाल राउन्ड बेखौ गोजोननायसो मोन्दों बमा गावनोल' बाखि होननानै बिथाङा मोनसे एलिगेसन होलांदों। दसे सम बे हाग्रामा महिलारिया फार्स्ट टाइम जितिया डेलिमिटेसन कमिटि जादोंमोन बेवहाय बिथांमोननिफ्राय जेबो बुङाखै। आरो दिनै जिखिनि डेलिमिटेसन कमिटिनि रिपर्ट ओंखारदों बेथ' फ्राय जों सेटिसफाइडखौनो बुंनांगोन। मानोना जोंनि ओनसोलाव जों जिखिनि लुगैदों बेबायदिनो जादों। माथो जोंहा पार्लियामेन्टनि जितु कनस्टिटिउन्सि उदालगुरि जानांगौ बेल'सो जायाखै। आरो बेनिफ्राय बे बिटिसि ओनसोलखौ लानानैनो गायसनजानांगौमोन बे जाफुङाखै। आरो बेखौ दिनै इलेक्सन कमिसननिफ्राय बुंबाय थादों पपुलेसन पेटार्ना बिटिसि ओनसोलाव मोननै समस्ति जानायनि पसिबिलिटि गैया। बेनिखायनो दा जितु दरं उदालगुरि होना होदों बेवहाय बिटिसिनि बाहेरनि समस्तिबो सोसननो गोनां जादों होनना बुंबाय थादों। दा इलेक्सन कमिटिनि बेखि इन्डियायाव इलेक्सन कनस्टिटिउन्सि पार्लियामेन्टारि कनस्टिटिउन्सि दानायनि खेथ्रआव जिखिनि टार्म्स एन्ड कन्डिसन्स दं बेखौ जों नायनांगोन। नायनानैसो बुंनो हागोन गोरोन्थि जादों बा कारेक्ट जादों होननानै। बेनिखाय आनलेस जों बेखौ क्लियार जा बेखौ बुंनो हाथ'नाय नङा। खिन्थु जों नामखौ समस्तिया जियानो जाथों नामखौ जों उदालगुरि जाजानायखौ लुगैदोंमोन। आरो नामनि खेथ्रआव जोंहा दासिमबो गोजोननाय गैया। प्रमद बर' सरकारा फाननानै जाजोब्बाय होननानै फिन माखौ फानदों बेनि हिसाबखौ होबानो जाबाय। खै क्र'राव फानदों बेखौबो हिसाब होबानो जाबाय। आरो बिथाङा बेखौ क्लियार होथों खै क्र'राव बबे प्रपार्टिखौ फानखो बिनि हिसाबखौ हाग्रामा महिलारिया क्लियार होथों। नङाबा ओरैनो जानला मोनला बखिनानै जाया।